20 फेब्रुवारिनिफ्राय BPF राजनैतिक दोलोआ जिला जिला पर्यायाव वार्कार मिट्स खालामदों। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट बे मोननैयाव जोंनि सेन्ट्रेल BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा वार्कारफोरजों नुजादों आरो गावनि बेसेन गोसा जिथु जोंनि वार्कारफोरनि सायाव बुंनांगौ बेखौ बिथाङा बुंलांदों आरो वार्कार मिट्स लानायनि मुल खारनानो जाहैबाय जे पार्टी हिसाबै जोङो स्ट्रेंथ इउनिटि आरो जोंनि गेजेराव जिथु मिलाप्रिति बेखौ गासैबो रैखा खालामनानै पार्टीखौ साबसिननिफ्राय साबसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। स्ट्रेटेजिया बेनो फैगौ 2014 सनाव 26 सनाव जिथु गोदान भारत सरकार दानायनि लकसभानि जेनेरेल इलेक्शन जागोन। बे लकसभानि जेनेरेल इलेक्शनाव BPF राजनैतिक दोलोआ क'क्राझार लकसभा आरो उदालगुरि लकसभा बे मोननै लकसभायाव केन्डिडेट होगोन आरो जों आसा खालामदों मोननैबो सिटआव जोंनि BPFआ देरहानाया 100% क्लियार जानानै दं। मोनसे कुइसन बिथाङा बुङो मालाबा आरो ओंथि गैयै राव बुंनायनि सायाव आरो जोंहाबा माबा बुंनांगौ थायो बे नङा। दा जाय मानसिखौ नोंथाङा बुंदों बे मानसिया हयथ' माने आधा आधि खर'आनो गाज्रि। बे मानसिनि सायावलाय जों मा आर्गुमेन्ट होनो। दिनै BPFखौ बियो सेस खालामनो बुंदोंमोन हागोनसो हाबायसो। BPFखौ मा लांखांनो जोबनांगौमोन। नैबे जानुवारि मासावनो BPFआ धंस जानांगौ हादोंसै बे धंस खालामनो। रावखौबो आन्डारमाइन खालामनानै राजनितिक खालामजाया। राजनितिकआ ओरैबादि राजनितिक जे 2024 सननि जिथु जेनेरेल इलेक्शन बे इलेक्शनाव BPFआ मोननैबो सिटआव देरहागोन आरो बे मोननैबो सिटखौ जोंनो नांगौ आरो जोंनो दरखार रायजो राजानो दरखार आरो बे मोननैबो सिटआव माने BPFआ देरहानाया गाहाम बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिनानै BPFजों रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारनानै दिनै खामानि मावदों। दा बाहायथ' बुंनांगौ मा खोथा दङ। बिथाङा बानहानि केस होदों बे आयेननि खोथा। आयेना मा लामा लायो आयेना गावनि लामाखौ लानो हो। गावनि मथे लामा सुरगोन आगान सुरगोन बे मथे बिथाङा खामानि मावदों आरो बे मथे आयेना आगान सुरगोन होननानै जों आसा खालामो। बिराद स्ट्रं दिनैनि दिनाव माने BPFल' नङा BPFनि बादैबो जायफोरा BTCनि मोजां सानो आरो BTCआव अराय गोजोनजों लोगोसे उन्नतिनि खोथा सिन्था खालामग्रा मानसिफ्रा BTCआव हाग्रामा नङाबा उन्नति गैया बे जिनिसा खाथां। 3 बोसोराव बिथांमोना मा गोदान खामानि मावनो हाखै जेबो खामानि मावनो हायाखै। BTR सुक्तिया 3 बोसोर जाबाय 3 बोसोराव 1,500 कौटि थाखा मानो थाइसेबो लाबोनो हायाखै। 3 बोसोरा जोब्बाय अलरेडि कमप्लिटेड। माने 2020 2021 2022 2023 बोसोरथामाव 500 कौटि 500 कौटि 500 कौटि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो बाजेटआव बिथांमोना बाजेट एलकेसन खालामदोंमोन 500 crore 500 crore 500 crore all 500 crore have been lapsed already. दिनै बोसोरथाम थांखांनायनि उनावबो 1500 कौटियाव 15 थाखाबो लाबोनो हाया। 15 फैसानिबो जुदि बिथांमोना डेभेलपमेन्ट स्किम स्पेशल पेकेज खामानि मावनो हायाबा बिनिख्रुइ देरसिन फैलार मा दं फालाय। आरो बोरैथो थांनाय डिसेम्बराव BTCआव साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होग्रायालाय साख्रिया बहा बोरै एडभार्टाइजमेन्टलाय बहा होखो मानो होनो आदा। 2022 सनाव 22 फाइनान्सियेल इयाराव 21-22नि जिथु फाइनान्सियेल इयार मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख रानना होनायनि 10 कौटि थाखा बाजेट एलकेसन दंमोन मानो लाबोना होफैनो हायाखै। आसाम गभर्नमेन्टआ थफ्ला जुनानै दोनखानाय बे थाखाखौबो मुंख्लं न'खरफोरनो राननानै होफैनो हायै बेनिख्रुइ देरसिन फैलार सरकार
बबे दुनियाव थाथावो नै देग्लायनि बाजेटआव देग्लायनि माबायाव फाइनान्सियेल इयाराव 25 crore दङ मुंख्लं न'खरनो 5 लाख रानना होनायनि दिनैसिमबो मानो लाबोनो हाया दिनैसिमबो मानो रानना होनो हायाखै बिथांमोनाथ' बुंदोंमोन नै बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख राननानै होथानसै डेभेलपमेन्टनि बांग्रि मावथानसै हा बहा बोरै डेभेलपमेन्टनि बांग्रियालाय बहा थांखो बिसिनि मिशनालाय बिसिनि मिशनजोंथ' जायाना भिजन थानांगौ मेला खुंबाय थानानै बड'लेण्डखौ डेभेलप खालामथोंसै आरो माथो खुंदो हा रायजो राजानो रानना होबानो जाबायना रिपर्टआ अडिट रिपर्टखौ मानोथो रानना होनो हायाखै निटकना जुदि अडिट होबायब्ला रिपर्टआ जुदि ओंखारबायब्ला बेखौलाय लेखा सादायाव साफायनानै माने मा होनोमोनलाय रायजो राजानो गहारि होनानै रानना होजोबबानो जाबायना जों रायजो राजाया फरायनानै नायगोन रायजो राजानो रानना होथोंलै अडिट रिपर्टआ मा अडिट बेलाय सोर बेलाय निटकना सोर बेलाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट 6 शेड्युल एरियानि जोंनो इलेक्टेड गभर्नमेन्टनि बाहायनाय फैसाखौ हिसाब खालामग्रा सोर बेलाय सोर बेलाय जोंनि हाग्रामा महिलारि सारा 2020 सनसिम बिटिसि सालायदों 20 सनसिम अडिटआ अलरेडि क्लियार गावसिनासो नै दाबो जमा होआखै गावसिना बोसोरथाम 3 फाइनान्सियेल इयार थांनोसै 3 फाइनान्सियेल इयारनि रिपर्टआ अडिटआ दाबो एजिआव जमा जायाखै एजिआव जमा होदो अडिटआ फैदोंसै अडिट मोनखांनायनि उनाव नुगोन हाग्रामाया जाख्ल'दों ना प्रमद बर'आ जाख्ल'सिनदों जेलाव सोर थांगोरो हाग्रामाया जेल जागोरो ना प्रमद बर'आ जेल जागोरो रायजो राजाफ्रा नायगोन ना नङा होमबा अडिट मोनबाय होनदों अडिट ओंखारबाय होनदों अडिट ओंखारबायबालाय वाट्सआपआव रानना होजोबदोलाय रायजो राजानो जों फरायनानै नायजोबथारनोसै हागोनफा बेबायदि